न'दुवार दख'रा बर' फरायसा आफादनि बाख्नायजाथाव हाबाफारि। न'दुवार दख'रा बर' फरायसा आफादा साननैनि हाबाफारि लानानै फरायसालिनि लांगोनायाव गोग्लैनानै थानाय जाबोरफोरखौ साफा खालामहैदों। न'दुवार दख'रानि सिङाव थानाय गासैबो गुदि फरायसालिफ्राव थांनानै न'दुवार दख'रा बर' फरायसा आफादा साखोन-सिखोन खालामहैनायखौ नुनो मोन्दों। दैज्लां बोथोर फैनायजों लोगोसेनो गोलोम बोथोरनि फरायसालिफ्रा बन्द थानायलाय गोबां हाग्रा बंग्राजों बुंफबना थानायखौ नुनो मोनो। बेखौ नोजोर बोनानैनो दिनै न'दुवार दख'रा बर' फरायसा आफादा साननैनि हाबाफारि लाना फरायसालिफोरनि लांगोना एबा सोरगिदिं साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारि लायो।